गिबियावनो बयखौबो आंनि दिनैनि बे गोदान भिडिअ बरायनो लाग्रोनाय जाबाय। आङो भिडिअ लाबोयैया गोबाव जाबायमोन। आङो दिनै मोनसे भिडिअ लाबोनाय जादों। बे भिडिअआ जाहैबाय बिटिसिनि बिसिडिसि सेक्रेटारिनि एन्सार कि। दा बेखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय। जायफोर बिथांमोना आनजाद लिरदोंमोन नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय नोंथांमोननि फिननाय होनायजों आरो आंनिजों गोरोबना गोरोबाखै। आरो जायफोरा आनजाद लिराखै नोंथांमोनाबो नायनानै ला, माने बिटिसिनि साख्रिनि आनजादफोराव माबायदि सोंलु फैयो आरो उननि समफ्राव जुदि एग्जामफोर होनांगौबा जोङो जेन हानाय बादि। दा बाहाय जेनेरेल नलेजनिखौ आङो लाग्रोदों। दा बाहाय दङ जाहैबाय कुइसन नाम्बार 1आव आङो बर'निखौ फरायनाय जासिगोन। दा बाहाय बुंदों गोजाम नोगोर बेंमाराखौ आथिखालाव मा मुङै मिथिनाय जायो? दा बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन सि तिनिसुकिया। तिनिसुकियानो जागोन बिनि फिननाय। दा कुइसन नाम्बार 2आव दङ कछारी राजानि जोबथि राजथावनिया जादों, माने कछारी रायजोनि जोबथा राजथावनिखौ सोंदों। दा बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव बिनियाबो अपसन सि। अपसन सिया जाहैबाय कासपुर। कासपुरानो जाहैबाय कछारी रायजोनि जोबथा राजथावनि। दा कुइसन नाम्बार 3आव दङ गुवाहाटी हाइ कर्ट इस्टाब्लिश इन होनदों। बाय बर'आव सोंदों बबे मायथाइयाव गुवाहाटी जौसिन आदालतआ गायसनजादोंमोन? दा बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन बि 1948 मायथाइयाव। कुइसन नाम्बार 4आव दङ हिउएन सांआ सोरनि रायजो खुंथाय समाव आसामखौ दावबायफैदोंमोन? दा बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन डि भास्कर बर्मन। भास्कर बर्मननि समावनो हिउएन सांआ आसामाव दावबायफैदोंमोन। कुइसन नाम्बार 5आव दङ आसामनि गासै भुमखौराङारि ओनसोला जादों। दा बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन ए 78,438 स्कुवेर किल'मिटार। कुइसन नाम्बार 6आव दङ बबे मायथाइयाव थोख्लाय साहा बिजिरसं गौथुमखौ गायसननाय जादोंमोन? दा बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन ए 1911 मायथाइयाव। कुइसन नाम्बार 7आव दङ बबे मायथाइयाव आसामनि राजथावनिखौ शिलंनिफ्राय दिसपुराव गायसनफैदोंमोन? बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन डि 1973 मायथाइयाव। कुइसन नाम्बार 8आव दङ आसामनि सिगांसिन गिबि मन्थ्रिया सोरमोन? बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन सि गपिनाथ बरदलै। गपिनाथ बरदलैआनो जाहैबाय आसामनि सिगांसिन गिबि मन्थ्रि। दा कुइसन नाम्बार 9आव दङ भारत संबिजिरनि 6थि दफानि सिङाव आसामाव बेसेबां स्वशासन परिषद दं? बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन ए 3 जागोन, बियो 3 दङ। दा कुइसन नाम्बार 10आव दङ पन्चायत शासननि सिङाव थायो। बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन सि स्टेट लिस्ट रायजोनि हाबाफारि। कुइसन नाम्बार 11आव दङ बड'लेण्ड गायसननाय सानखौ मा खालारै फालिनाय जायो? दा बिनि फिननाया जानांगौ अपसनफोरनि गेजेराव अपसन ए 10 फेब्रुवारि। बेखौ एसे कनफिउस जादों आंबो, नोंथांमोना कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय 11 नाम्बारनि एन्सारा बबेया जाथावथाव। दा कुइसन नाम्बार 12आव दङ पौर निगमनि राजखान्थियारि दैदेनगिरिया सोर? बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन ए काउन्सिलर। काउन्सिलरानो बिनि फिननाय। 13आव दङ फरायसा सानखौ बबे खालाराव फालिनाय जायो? बेखौथ' नोंथांमोना बयबो हाखागोन। बे जाहैबाय 31 मार्च। 31 मार्चखौ फरायसा सान हिसाबै फालिनाय जायो। कुइसन नाम्बार 14आव दङ आसामनि सुबुं अनजिमानि बेसेबां जौखोन्दोआ आबाद मावनायजों सोमोन्दो दं? दा बिनि फिननाया जागोन अपसन ए 69%। 69 जौखोन्दोआनो आबादजों सोमोन्दो दङ। दा कुइसन नाम्बार 15आव दङ आसामनि रांखान्थियारि आयनि गुदि फुंखाया मा? दा बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन ए एग्रिकालचार एबा आबादानो जागोन। दा कुइसन नाम्बार 16आव दङ मिथिंगाजों लोगोसे जौगानायनि फारसे
लिरनाय स्ल'गाना आसामनि बबे थाव सोदांग्रानि बुंनाय? दा 16 नि एन्सारा जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन ए गुवाहाटी थाव सोदांग्रा। कुइसन नम्बर 17 आव दङ भाषा गौरब बिथांखिनि थांखिया मा? बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन बि आसामनि जनजाति रावफोरखौ दोनथुमनाय। बेनो बिनि फिननाय। कुइसन नम्बर 18 आव दङ मेदामि फि खौ बबे खालाराव खुंनाय जायो? बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन ए 31 जानुवारियाव। कुइसन नम्बर 19 आव दङ बर' हारिनि हिन्जाव गोदाननि गाननाय जोमनायखौ मा बुङो? दा बियो एसे कनफ्युजआव दङ। दख'ना थावसि जानांगौमोन, दा बाहाय दख'ना थावसिया गैया, बाव दख'ना होदों। दा नोंथांमोना बिनि एन्सारखौबो 19 नाम्बारनिखौ कमेन्टआव खिथाहरबानो जाबाय बबेया जाथावथाव। बाहाय दङमोन दख'ना, सालामाथा, सादोर मेख्ला, आर'नाइ, बेसोरथ' जाखाया। दा नैबे ए बिनि गेजेराव बबेया जागोन नोंथांमोनाबो कमेन्टनि गेजेरजों खिथाहरबानो जाबाय। कुइसन नम्बर 20 आव दङ आसाम फुटबल गौथुमा बबे मायथाइयाव गायसनजादोंमोन? बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव कुइसन नम्बर 20 निया अपसन बि 1942 मायथाइयाव। कुइसन नम्बर 21 आव दङ ISL फुटबल बादायलायनाया माब्लानिफ्राय जागायदोंमोन? दा बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन बि 31 अक्ट'बर 2013। कुइसन नम्बर 22 दङ बबे मायथाइनिफ्राय बोसोरफ्रोमबो बर' रावाव साहित्य एकाडेमि बान्था होबोदोंमोन? दा बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन बि 2005 मायथाइनिफ्राय। कुइसन नम्बर 23 दङ गाहायनि बबे मोनसे आसामनि मोसा थाग्रा हाग्रामा नङा? बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन बि रायमना टाइगार रिजार्भ। कुइसन नम्बर 24 आव दङ बबे जनजाति सुबुंफोरनि अनजिमाया आसामनि गासै अनुसूचित जनजातिनि सुबुं सानखोनि खावसेफ्राम? बिनि फिननाया अपसन सि बड'। कुइसन नम्बर 25 आव दङ बगेश्वर बरुवाया बबे मायथाइयाव एशियान गेम्सआव बान्था मोननो हादोंमोन? बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन ए 1966 आव। आङो दिनै जिखिनि गासै सोंनायनि फिननायखौ होनाय जाबाय। मेथ्स, रिजनिं, इंलिशनिखौ आङो एसे उननि भिडिअ लाबोगोन। आङो दिनै बेखिनिखौ होनाय जाबाय मानोना दा बोथोराबो अखा हाबाय आरो समाबो मिलायासै। दा बेखायनो आङो बेखिनिखौ होग्रोबाय। नोंथांमोना उननि थाखाय नेनानै थाबानो जाबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायनानै मोजां मोनदों। भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय साबायखर। आरो उननि भिडिअ लोगो मोनलायफिनगोन। गोजोनथोंसै। थेंक इउ।